जोंनि मेडिया किसिंनो थांबाय दिनै जोंनि जातिनि आफा हिनजावै महात्मा गान्धीनिबो आसायमानि सान दालाय दावथाव सान बनजों गरमनिबो जोंनि अरजे तंनायरो जतनो जोंनि खुलुमनो गनाय जाथारो आबोनि आगोलाव हंगाके जों दिनै अरो इयत तिप्रा मथानि लुआ जिमाबाय कायसा कुथुममुं पान्दा उखा कुथुममुं पान्दावो YTF नि प्रेसिडेंट Musang Rumiel da Korma, working president Sodagar Musang Sodagar Koloi, Gorokni initiative by Gorokni Wazima by, Kaham Kaitini Kasha meeting ka, Sung Jacob Rock Supply ka, Tipra Sarami Tinang, Tipra Mothani Imang, O Dabinotiyoi, Greta Tipraleni. दाबिनोतियै दिल्ली लाम रिसनाय दिल्लीयाव जों थांलायसिनाय अबनि बागै कक साबलायखा बाहायक्लाय अबनो कमथिनगैमा बाहायक्लाय गाहाम खुमख्लाय सबैनानि अबनो तुम गाहामख्लाय सालायखा ओंखाय अ तालनि बिसिंगनो अ अक्टोबर तालनि बिसिंगनो इयत तिप्रा मथानि लुआ जिमाबाय पहिला ग्रेटर तिप्रालेण्डनि सानमुंनो गैयै इयत तिप्रा मथा ताय WTF Women Tipra Federation TWF Tipra Women Federation Aboni loge Tipraha Indigenous Progressive Regional Alliance Baksha Abono full form Saimia Tipra Tanglay Oro Kursatai Glayo Sung Kubangma Taibo Tungkurung Bodol Rockbay Bakurung Laitongo O program ni bagai Kotor Kashaw program Nomito 1,500 sub borok Tripuranim Tanglay Amoni loge Up AAP Up ni Mukhyamantri Aam Aadmi Party ni Mukhyamantri Arvind Kejriwal bo Sini o Jontor Montor Thangoi Dilli bo je kuthum layano o kuthum mungo phai bo kok sapaina Aboni loge DPI Democratic Party of India Borokbo Sini Manthaino Constitutional Tongmani সংবিধান Tongmani Bharatni সংবিধান Bharatni Constitution je Tongmani Dhara 3 tai 4 to Tongmani O Sanmungno Borgo Phai support thaipainai kok sapainai Omosini Tabuk dinini je kok salaimu o kok salaimu ni bisingti khlai जों थांनानै बागै दिनै जत्तनो जाय खालायै स्टेप बाय स्टेप याप्रि बाय याप्रि बाहायग्लाय जों याप्रि सानाय अबो दिनै डिटेल्स जों कक सालायगा ओमफ्राय अबनि याकुलो फायनाय 8 तारिख अक्टोबर उसुक जरतै जों दिल्ली आइसिं याप्रि सानानै बागै सामुं तांलाय मानखा प्रोग्रेस ओंखा अवनतियै तेवसा रिव्यू मीटिंग पियोनाय फायनाय 8 तारिख अक्टोबर गा आसुक जरातुई दिनै जों कक साला लेखा अमनो जों दिनै मीडिया
kising songno asuk yarotino kok ya partner musungo saklaingen musungo asukno kambai Orang kaki beri roket tangan jalan. oro buri rok thangnai buri rok ni buri rok no जों tang yakai bahang ni ba tini dofao jotto dofao no buri rok 50% buri rok no karoi sini dofani hamkrai जों mansugui mania aboni bagai जों buri rok no karoi dillio thangya aboni bagai जों buri rok tlang thangnai Khusus orang ada tangan. buri rok ungya Hambai maya pro cini media kicing tomai rono jeng cini muskang ni cini je Delhi movement nanti kaisa guruত্বপূর্ণ আলোচনা kaisa jeng kokcap lema pandar bisinti kokcap leka abon bisinti kaisa pandar no calona gake jotono saimano kaisa preparatory committee khana nago hai ni jeng Delhi movement nanti jeng tini preparatory committee khaka তাই আপনি সাথে সাথে গোबां চিকন চিকন थांफाय जरावो जों जालांगौ जों लोगो साइमानो एक्सपीरियंस दङ हाइन बागै जों गोबां चिकन चिकन जिनि साब कमिटिखौ खाजाखा इनके आं दाबो साकलाइन थां दङ जिनि जे दिल्ली मुभमेन्टनि जे प्रिपेरेटरी कमिटियाव सामना ताम दंखा बिसकै जिनि जे दिल्ली मुभमेन्टनि जिनि कन्भेनर दंखा जिनि अनारेबल एमडीसी जिनि जतनसे सिनियर लीडर और दङ जिनि पार्टीनि भाइस प्रेसिडेंट बरंगोनां सिनि सार अनंत देबबर्मा तै को कन्वेनर चंखा चिनेरो उमा शंकर देबबर्मा चिनि अनारेबल एमडीसी तै को कन्वेनर दङ चिनि अनारेबल एमडीसी तै खरसा गणेश देबबर्मा तै को कन्वेनर दङ चिनि एमडीसी अनारेबल एमडीसी देबजित त्रिपुरा तै को कन्वेनर आं साकबायथां सदागत कलेज तै मेम्बर जों नारखा जितेन देबबर्मा मेम्बर जों नारखा प्रस्मित देबबर्मा YTM ने वर्किंग प्रेसिडेंट सेंट्रल कमिटी तै वाइस प्रेसिडेंट जितेन के वाइस प्रेसिडेंट तै मेम्बर दङ जिनि DWF नि जनरल सेक्रेटारि बरंगोनां जों सपना देबबर्मा तै मेम्बर दङ जिनि त्रिपुरा मथानि सेंट्रल कमिटी नि सदस्य जिनि आति जमातिया इनके मेम्बर दङ जिनि त्रिपुरा मथानि YTM नि जिनि वर्किंग प्रेसिडेंट बरंगोनां हलिउड चाकमा तै बरंगोनां YTM नि वाइस प्रेसिडेंट सुखबासी जमातिया तै जिनि त्रिपुरा मथानि नो जिनि पेरेंट्स बॉडी नि सेंट्रल कमिटी नि AGS बरंगोनां जिनि खातुम देबबर्मा तै जिनि YTM नि जनरल सेक्रेटारि बरंगोनां लिमन देबबर्मा बरंगोनां जों कायसा प्रिपेरेटरी कमिटी हिसाबै जों दिनै चंलायखा तै दिनै जों प्रिपेरेटरी कमिटी नि बुंमुं बाहायनो साकलाय दाबो साब कमिटियाव जों गोबां साब कमिटी खाका साब कमिटी नि आं बुंमुं साना थांलिया जत कमिटियाव साब सामनारिका फैयाबा जों चंलायखा तै दिनै जों प्रिपेरेटरी कमिटी नि बुंमुं बाहायनो साकलाय दाबो साब कमिटियाव जों गोबां साब कमिटी खाका साब कमिटी नि आं बुंमुं साना थांलिया जत कमिटियाव साब सामनारिका फैयाबा जों ताम तामनि साब कमिटी खाका आबो जों साना थां दङ फुडिं नि बागै जों कायसा साब कमिटी खाका इनके फुडिं नि यागलो जिनि ट्रेन तै दिल्ली बेस जिनि फुड कमिटी जों साब कमिटी खारिका इनके लजिंग नि बागै बाहायनो जों कायसा साब कमिटी खारिका दिल्लीयाव थाङै बाहायके जिनि बर खाना दंनाय बाहायके आजागा एकोमोडेट खुंनाय तै साब कमिटी खाजाका मेडिकल टीम नते मेडिकल टीम निबो जों कायसा साब कमिटी खाका यागलो जों ट्रांसपोर्ट नि बागै बाहायनो जों साब कमिटी खाका तै आबन यागलो तै तो कुनो तै कायसा जिनि तै कायसा साब कमिटी खाजाका जों कल्चरल जिनि टीम न जों बाहायके tlangै बाहायके दैदुलै नायथामु थखलाय जों दिल्लीयाव डेमोन्स्ट्रेशन खालामनाय बाहायके जों फातानि बरनो जिनि त्रिपुरानि कल्चरल जों एट्रेक्ट खालामनाय आबनो तियै जों कायसा कल्चरल नि बाहायनो कायसा साब कमिटी खायो इनके पाइथागो जों कायसा आईटी नि बागै बाहायनो जिनि मीडिया टीम गावनि बागै बाहायनो कायसा साब कमिटी खायो जिनि जे एन्टायर जे जिनि जे स्टोरी त्रिपुरानि सिमि जिनि जार्नी दिल्ली जरा हाय दिल्ली सिम तैसे त्रिपुरा जरा जे गिफिलि खायमाने स्टोरी न
borok record narna bagai sini ID cell bagai kasus ini. Oke ini press ini bising teh angong sini, kau nak sini, contohnya hambai.